जोबोद दुखुनांथाव जाथाय ओंखाम संबाय थानाय समावहायनो मोनाबिलिनि ओंखाम संनाय समावहायनो नैबे गेसा हारसिङै ब्रास जानायखौ नुनो मोन्दों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल देउलगुरि जायगायाव बे जाथाया जादों सोमोनांथाव बेखायनो गासै जायफ्रा बेबायदि गेस बाहायो अन्नानै सांग्रां जानानै थायो नायदो लोगोफोरनै जोबोद सोमोनांथाव बियो मथा मथि न'निफ्राय 10 मिटारसो गोजान बियो फैदों नायनै बे जोबोद सोमोनांथाव नोंथांमोना नायनै जेब्ला बेबायदि बाहायो गासैबो जोंनि बिमाफोर बा बिनानावफ्रा जेन' गेसफोरखौ जेन' सांग्राङै जेन' बाहायो बेखौहाय आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानाय जादों दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयाव मानसिनि जेबो खहा जानाय मोनाखिसै राजाफोर जिहेथु सांग्राङै बाहायो आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनाय जाबाय सोमोनांथाव गिथावथाव जाय जाथायखौ खोनानानै दिनै गासै जायगानि जोंनि रायजो राजाफ्रा सोमोनांथों गिदों सोमोनांथाव नाय बिस्रा सोमोनांथाव बे गेस टेंकि बे गेस टेंकिया दिनै बेयाव फैबाय नै बवा आयु एफा गोजान फैदों आरो नै इमान गोजान फैदों ना इमान गोजान फैदों आसा बियो बेसे गोजौ थांदों गोजौ ना बियो गोजौ 20 फुटसो थांदों होननानै गोबां जायफ्रा नुदों बिसोरो न' खाथिनि माखासे मानसिफोरा बुंदों 20 फुटसो गोजौ बे टेंकिया गोजौआव थांदों भाग्य मोजां इसोरनि अननायजों रावनिबो जिउ खहा जायाखिसै नाथाय गोबां न' बांफ्रा सिलिंखार जानायखौ जों नुनो मोन्दों दुंहाव थासारि जा जाथायखौ नुनानै दिनैहाय गोबां एरियानि जोंनि गामिनि हालामनि मानसिफ्रा मोनसे गिनाय सोमखिदों जा जाथायखौ लानानै दिनैहाय गिनाय एबा सोमखिनाय मोनसे जादों नैबे न'आवनो बे गेसखौ बाहायनाय जादोंमोन बेयो फागर न' बेवहाय बेबायदि गेस ओंखाम संबाय थानाय समावनो बेबायदि सोमोनांथाव बेबायदि जाथाय जादों बेखायनो गासैबो रायजो राजाफ्रा आरो बिनानाव बिब'फ्रा जेरै ओंखाम सङोब्ला गेसफोरखौ जुदि साबधानै बाहायो बेखौ बेबायदि खिन्थानो जादों नाय गोजौआव मोनसे बिफां दङ बे बिफाङा खामनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ बेनि गेजेरजों सरि लाइटनि प्रब्लेम ओंखायनो आं नोंथांमोननि थाखायहाय मोजाङै दिन्थिनो हायाखै नैबे न'मोन नै बे न' गासैबो न'आनो सय हांगार जानायखौ जों नुनो मोन्दों बे गासैबो न'आनो दिनैहाय बे गेसनि गेजेरजोंहाय दिनै बेबायदि सिलिंखार जानायखौ नुनो मोनो नायदो नै सोमोनांथाव गोबां सोमोनांथाव आरो गोबां खाथि खालानि रायजो राजाफ्रा बेयाव फैदों नै नायफैदों जा जाथायखौ लानानै दिनैहाय दुंहाव थासारि जोङो बे समावहाय बे न'खरगिरिजों फंनैसो जोङो मिथिना लानो लुबैदों आच्छा जेब्ला ओंखाम संदों बे माबायदि जायामोन आबौ मादै ओंखाम संदोंमोन ओमफ्राय ओंखाम संनायाव बिदिनो गेसाथ' अन बानायना दोनबाय ओमफ्राय उनावहाय हारसिंनो खालामदों आरो माबाजोंहाय फिथाजोंहाय एसे आच्छा बेयाव मानसि दंना गैयामोन बेयाव मानसि गैयामोन आंनि बायह्रायाव ओंखारबाय ओमफ्राय नाहरला ओमफ्राय दायो जाबायमोन आरो आच्छा बियो खनसे ब्रास जानानै बे न'खौ खेबसेनो सहायहांग्रा जादों नामा ओमफ्राय बेयाव माबादों नामा अर दोनदों नामा खालामदों नामा न'फ्रालाय न'आथ' खामजोबदों आच्छा होमब्ला बेखौहाय बेबर खालामदोंमोन संनाय जादोंमोन आच्छा लोगोफोर दिनै मिथिनो मोनबाय दिनै जाय बिगोमा बियो होनदोंमोन ओंखाम संनाय बायह्रायाव ओंखारदोंमोन बे समावनो बेबायदि जाथाय जादों नै गासैबो सयहांगार जाबाय न' बां बिदिनो जिजोब्बाय नै बेखायनो साबधान जायफ्रा गेस बाहायो गासैखौबो आं साबधान थानो आरो साबधान बाहायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय नोंथांमोना खोनाखाबाय न'खरगिरिनिफ्रायनो गेसखौ ओंखाम संनानै बायजोआव ओंखारदोंमोन होननानैहाय जों मिथिनो मोन्दों गेस टेंकिया गोबावसैमोन नामा बेलाय गोबाङानो बिदिनो सोलायबाय थायो लांलाय मालाबलाय जोबला लायो ओमफ्राय दाखालिसो लायदोंमोन आरो आच्छा एक्सपायरि डेटखौ नायनाय जायाखैमोन नामा एक्सपायरि दङ जोङो सोरबा बुङो एक्सपायरि डेट मानायाव बेबायदि जाथाय जायो नाथाय 5 लिक दंमोन 5 लिक आच्छा 5 लिक 5 हमदों आच्छा माने रेगुलेटर जेबो जायाखै नै जेबो जायाखै होमब्लाथ' गेसा थिगैनो दङ ने माने लिक दंमोन माने 5 लिक दंमोन लिकनि थाखाय बेबायदि जाथाय जादों आच्छा मा जेबो राहा जाना बिनि माबा मोनसे राहा जागोन नामा जानांगोन ना माबा मोनसे राहा जानो हागोन आच्छा भाग्य मोजांलै फंबाय मानसिया जेबो जायाखै जाय जाथाया जोंनि हालामाव मोनसे गिबि खेब जाय जाथायखौ नुनानै गोबां रायजोफोरनि गोसोआव मोनसे संखिनाय आरो मोनसे गिखांनाय फैदों आरो बे न'खराव बे जाथाया मोनसे गिबियै जादों होननानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बेखौ बुंनो हादों दिनै बे जाथायाव गोबां न' बांजों लोगोसे बेबायदि थुसि लथा आरो गोबां माखासे माइरं दैरंफोर खहा जानायखौ न'खरगिरिया दिनैसिम फोरमायदों दा समाजा फोरमायसिगोन बेनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइफोर जागोन जाया बेखौ
लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं बयखौबो सांग्रांथि थानो थाखाय खावलायबाय भिडिअ गेजेरजों जोंना होनना बुङो बयबो गेसखौ जाहाथे सांग्राङै बाहायो आं बेखौनो बे भिडिअ गेजेरजों मिथिनाय जाबाय एसेनोसै